दा आंनि मेन टारगेट आंनि मेलेमाव हाबनानै दं जाहैबाय रन्जन दैमारि सार बिथांखौ लास्ट टाइम चिफ बानायबावनांगौ। खुलुमबाय बयखौबो गोजोन फुंबिलियाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि खोथाखौ आङो सावरायगोन जोंनि जानानै थांनाय बिटिआर एकर्डनि सायाव फंनैसो खोथा सावरायगोन आङो। बे खोथाखौ सावरायनायनि सिगां आङो मैया सानसे सिगां मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअहाय एसे साबासो सुबुंफ्रा नायजाथावै कमेन्ट हरदों। आङो बेखौहाय बुंग्रोनो सानदों। माने आङो मैयानि सानसे सिगां मोनसे भिडिअ होदोंमोन। माने बे भिडिअआवहाय साबासो मानसिया एसे बुजिनो हाद्रायै कमेन्ट होदों आरो बिनिखायनो आङो बिथांमोनखौ आंनिफ्राय बुङो इसोरा एसे बुजिनो गोहो होबावथों, माने गियान होबावथों। मानसिफ्रा एसे 16-17सोनि जानो हागौ खोमा, बेखायनो बुजिद्राया। बेनिखायनो आङो बिफा इसोरनियावहाय बोर बिनानै होयो बिथांमोना जाहाथे एसे बुजिबावो। फंबायमोन, बिनानावमोन, नोंथांमोना उनाव बुजिगोन, नोंथांमोननो एसे बुजिनो नांबावगौ। बेखायनो नोंथांमोना आंनोहाय बेफोरबायदि कमेन्ट होदों। बेफोरबायदि बैसो गिदिरनि मानसिफ्राथ' माने बुजिनो हानाय मानसिफ्रा आंनावहाय बेफोरबायदि कमेन्ट होखानाय नङा, आं मिथिखागौ। नाथाय बिथांमोना एसे बैसो उन्दैनि जानो हागौ, 16-17 नङाबा 15-13, 14 बेफोरबायदि जानो हागौ। बिथांमोननियावहाय एसे बुजिनाया खम दङ, बेनिखायनो बिथांमोना बेफोरबायदि कमेन्ट होयो आरो। दा बेखायनो आङो खावलायो नोंथांमोना एसे साननो नाजा आरो बुजिनो नाजाबाव। नोंथांमोना बुजिगोन, एसे बोसोरथाम बोसोरब्रैनि उनावनो नोंथांमोना बुजिगोन। दावराव दावसि, जोंनि बिटिआराव दावराव दावसि मानो दासिमबो सुग्लायनाय गैया? गावजों गाव एना एनियानो जोबा, मानि थाखाय? आङो निउसफ्राव नायनानै ओरैबायदि दुखु मोनसै जोंनि हारिखौ, जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय। माने ओरैबायदि गावजों गाव एना एनि, गावजों गाव गोरोबलायनाय गैया, दासिमबो बखिलायबाय थायो। बखिलायबाय थानायखौ दिनैबो दाबो नुगासिनो दङ आरो बिटिआर एकर्डनि सायाव। एकर्डआथ' जानानै थांबाय, माने मैदेना मायाखौ जानानै थांजोबबाय, गाग्लिलांजोबबाय, दासो बनजार लानानै होगासिनो। बेबायदि नुबाय थानायखाय आङो ओरैबायदि दुखु मोनो जोंनि हारिखौ, ओमफ्राय जोंनि दैदेनगिरिफोरखौ, जोंनि लिडारफोरखौ। गोजौ लेभेलनि गिदिर मानसिफ्रानो गोरोबलायनाय गैया, समाजाव मा गोग्गो लाबोबावनाय? ओरैबायदि साननांगौ गोनां जायो जों गाहाय लेभेलनि मानसिफ्रा, जों रायजो राजाफोरनि गोसोखौ ओरैबायदि कनफिउस खालामो, ओरैबायदि आन्दायहोयो। दा बेफोरो जोंनावहाय जाफ्लेगासिनो दं आरो दिनैबो दाबो जागासिनो। मा बुंबावनो? आरो आङो बिटिआर एकर्डखौ आंनि बुजिनायाव ओरैबायदि बुजिदोंमोन, आङो नोंथांमोननो खिन्थानायसै। बे डाउटआ आंनाव नै साननैसो सिगांसो क्लियार जादों। माने बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, माने आङो सानदोंमोन सिगाङावदि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननानै लिरनाय दङमोन, नाथाय काउन्सिलनि जायगायावहाय आङो बै रिजनखौसो जिरायगोन सानदोंमोन आरोखि। बे आंनिनो गोरोन्थि बुजिदों। माने गावसोरबो खिन्थानायावबो बेफोरबायदिनो खिन्थाखादोंमोन। ओरैबायदि बुंदोंमोन जोंनि दैदेनगिरिफ्रा, माने बे सक्ति जानाय समावहाय भारत सरकारा जों बर'नो स्टेटास नाम होनो थाखाय नामखौनो नागिरब्लाबो मोनाखिसै। हाजार हाजार नाम नागिरब्लाबो मोनैयावहाय दा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दोननांबाय, बिसिबांबा गिदिर स्टेटास होनलायनानैहाय ओरैबायदि लेक्सार होदोंमोन। ओमफ्राय नै साननैसो सिगां आं खोनानो मोनबाय, हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय, माने बै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनआ माने बिटिएडिआसो रिजन जादों होननानै दाख्लै निउसावहाय डिक्लेयार खालामबाय आरो। होमब्लासो गोसोआ कनफिउस जानाया खारबाय आंने। माने ओमफ्राय ओरैबायदि दानो सानहाबनानै दुखु मोनलायबाय आङो हारसिंनो। हाब बिदिबाथ' जोंखौ थगायदों होनबा सिगां, ओरैबायदि सानबाय आङो। आंनि बुजिनायाव, आंनि साननायाव बे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनसो थानांगौमोन आरोखि, माने काउन्सिलनि जायगायावसो रिजन जिरायहैनांगौमोन आरोखि, गोजौआवहाय लिड जानांगौमोन। नाथाय बिदि साननाया आंनिनो गोरोन्थि। गोबां रायजो राजायानो बेबायदि कनफिउस जादों जानो हागौ, आंबो जादों। गोबां रायजो राजाखौ दा बिदिनो पलिटिकेलनि खेथ्रआवहाय माने कनफिउस खालामनानैहाय बेबायदि फिदिं फिदा रायजो राजाफोरखौहाय गन्थंआव नासार सुनानै फिदिंनाय बायदि जाबाय आरो। आङो बेखौ बुंनो सानदों आरो आंनिफ्राय। दा जोङो गोथौयै साननानै नाहरोब्ला आरो दंबावो, जोङो बुजिनांगौ साननांगौ आरो दंबावो। आङो सक्तियाव मा दं मा गैया बेखौथ' बुंनो थाङाखै, नाथाय जायनाखि स्टेटास दोनदों काउन्सिलनि जायगायाव रिजन जिरायनांगौमोन, बेखौसो लुबैदोंमोन आरोखि। मैदेना माया जाना थांखांबाय, दा बुंबालाय माथो जाबावनो। आरो जोंनि बुंनायजोंथ' रज'आ। जों जाबाय उन्दै मानसि, जोंनि खोथायालाय बहा रज'नो। दा आमथेखायाव बुंदोंब्ला खैला मैलासिम सहैनाय नङा जोंनि रावा।
ओमफ्राय बुंनांगौबो जायो सासे सानै मानसिया। जों एसे एनै राव थिखोआब्ला सोरबा बायदिया सिरि थायो आरो दानो बुंगोनलाय सोरबा बायदिया एसे गोरों जानानैहाय दा बेखौहाय रिसार्च खालामो ओंखारफैला बिनि सायाव केस होगोननो टेन होगोननो हेन टेन बुंलायलांगोन दायो। जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बिदिनो गोजा माने गोसोनि साननाय गोहोफ्रा थौले खोमा बेखायनो बेबायदि बुङो। सासे इसिबां गिदिर लिडार जानानै सासे नंखाय सादारन मानसिखौहाय केस होनानै जेलाव जोबनो नागिरनाय जोंनि बर'नि लिडारफोरनि हुदा दं आरो बेबायदि ओरैबायदि लाजिथाव दुखुनांथाव आरो जोंनि बर'नि गेजेरावहाय। दा दाख्लैबो नै सासे आरके लाइभनि निउस बिगोमाखौहाय केस होनो होननानै बुंदों। बबे खेथ्रआव केस होनो बुंखो आंबो निउसफोरखौहाय मोजां नायजोबाखिसै बबे रावफ्रावहाय केस होनो बुंखो दा आं बेखौ मोजां मिथिया आरो दा बिथांखौ बुंदोंमोन केस होनो होननानैहाय। आङो दा गोबाव खोथा सावरायला बे कनफिउस जानाय खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सावरायबाय। दा आंनि साननायाव ओरैबायदिसो सानबाय आङो बे साननायखौ जोंनि रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरनोबो खोन्थागोन आरो खोनासंनानै ला सैथो जागोन बियो। माने जेब्लानाखि भटनि टाइम सफैयो जेब्ला भट गेलेगोन अब्ला हारिनि मुं लानानै फान्दायै बर' हारिनि इदि मावगोन बेफोरबायदि बुंनानै माने जों रायजो राजाया बेबायदि हारिनि मुं लानानै बुंलायोब्ला नंगौ साननायसै ओमफ्राय जों रायजो राजानिफ्राय भटखौ आदाय खालामना लांनायसै देरहालांनायसै गोजौआव थांला मिथिला बोजों हारि बोजों मा। बेनिखायनो आंथ' भट होनायनिफ्राय होयैआनो साबसिनसै सानबाय आंथ'। भट दाबिनाय समाव हारिनि मुं लायै दाबिबाय हारिखौ फान्दायनाय जायाखै होनबा बियो। दा एसे रिसार्च खालामनो गोरों मानसिफ्रा खालामथोंसै। आंथ' बेबायदिसो सानबाय माने हारिनि मुं लानानै भट बिनाय माने हारिखौ फान्दायनाय बेखौनो बुङो हारि फान्नाय होननाया। हारि फान्नाय होननाय सोदोबा बेयाव हाबहैफाबाय आरोखि। हारिखौ फान्दायबाय नालाय हारिनि इदि मावगोन बर' हारिनि इदि मावगोन ओरै फान्दायहैबाय नालाय माने फिदिंनानै नायोब्ला हारि फानबायनाया बेयाव थाङो आरोखि। दाजाथों बेबायदि आङो बुंदोंसो आङो नंथारगौ फानदोंबो होनथाराखै नाथाय आङो बेबायदि मोनदांदों आरोखि फिदिं फिदा साननानै नायनायावहाय आङो बेखौ मोनदांदों आरो आंनि टारगेटआ दा गोदान सरखार फैयोब्ला लास्ट डिआर नाब्लाखौ सिफ खालामनायनि टारगेट दङ थांखि दङ बेखौल' लास्ट नायस्रानायसै आरो आङो रावबो लिडारखौ फोथायनाय नंला आरो। दा आङो आसा खालामनानै दङ जोंनि रन्जन दैमारि सारखौ माब्ला गयो जेलनिफ्राय बिथाङा फैगोन डिसेम्बराव गनायनि खोथा होननानै खोनानो मोन्दोंमोन एसे साइड दा मा जायो मा बुङो डिआर नाब्ला सारखौहाय एसे सोंलुबायदों आंबो लोगोफोरजोंहाय एसे बेफोरबायदि गनायनि डेटफोरखौ खबर मोनो खोमा साननानैहाय सोंलुबायदों आङो नाथाय दासिमबो जेबो खबर मोननाय जायाखै आरो बेखौनो आङो नोंथांमोननो खोन्थाबाय। ओमफ्राय पलिटिकेलनि खेथ्रआवथ' आङो फोथायखाला रावखौबो जाबायदि बिखायाव बादामालि खानाय बायदि जानानै थाखाबाय आङो रावबो पलिटिकेल पार्टिखौ रावजोंबो आं सापर्ट गैला। आङो जानानै थासिगोन रायजो राजानि दायो रायजो राजानि गासैबो जानानै आङो जा फंसे फंनै रोङो आंनि गोसोनि रावजों आङो बेखौनो बुंगोन। दा माने जोंनि बर' लिडारफ्रा बेफोरबायदि गोजौआव गाखोहैनो हाबाथाय थाखानि लमाव थायैनो मा जायो आन्दायहैयो लामाखौ माने हारिखौ बोरै दैदेनलांनांगौ बबे लामाजों लांनांगौ बे लामाखौ आन्दायहैयो थाखा थफ्ला नुहैलानो माने आङो ओरैबायदि गोरा जाखाबाय दा गोसो गोरा दा बेनिखायनो आङो दा रावबो पलिटिकेल पार्टिखौ फोथायला आरो दा आंनि मेइन टारगेट आंनि मेलेमाव हाबनानै दं जाहैबाय रन्जन दैमारि सार बिथांखौ लास्ट टाइम चिफ बानायबावनांगौ बेनो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ दा बेनोसै जोङो बयबो खौसेयै था जै बर' हारिनि।